गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आङो दासान्दै दाखालि बावैनिफ्रायनो धोरोमखौ लानानै बाथौ, हिन्दु, ख्रिस्टियान बेखौ लानानै माखासे बाथ्रा सावरायबाय थानाय माखासे इउटुबनि गेजेरजों आङो भिडिअ नुनो मोनगासिनो दङ। बेखौ लानानै आं दिनै धोरोमनि बागै फंनैसो बाथ्रा बुंगोन। आङो फार्स्टआवनो बुंखागोन जोंनि बर' हारिनि गासैखौबो जोङो धोरोमखौ लानानै जोंनि बर' हारिनि गासै मानसिफोरानो धोरोमखौ लानानै मालाबाबो जोङो नांलायनाङा, मुगैलायनाङा, नासयलायनाङा। जों बर'आ नों बाथौ, आं ख्रिस्टियान, नों ख्रिस्टियान, आं बाथौ, बेफोरबायदि जों बर'जों बर' फार्स्टआवनो मालाबाबो मुगैलायनाङा, नेवसिलायनाङा। आंथ' बुंखागोन नों धोरोमखौ सिबिनानै जायखिजाया धोरोमखौ सिबिया मानो, बाथौआनो जा बायदिसिना बायदिसिना धोरोम दङ गावबा गाव, ख्रिस्टियानानो जा बेल' नङा आरो बायदिसिना रोखोमनि धोरोम दंबावो। नों जायखिजाया धोरोमखौ सिबिनानै नोङो धोरोमनि बागै मोनथिनानै भगबानखौ गिनानै मानसिखौ मुगैनाय गैयि, हिंसा खालामनाय गैयि जानो हायोब्लाथ' जोबोर मोजां। नाथाय धोरोम सिबिनानै आं ख्रिस्टियान, आं हिन्दु, आं बाथौ बेफोरबायदि नांलायनानै जेबो लाब गैया। नों धोरोम सिबिदोबा धोरोमनि गियानखौ ला, बेनिफ्राय मोजां बाथ्रा बुं, मुगैनाय गैयि, नासयनाय गैयि बेफोरबायदिसो जानांगौ आंनि बायदिब्ला। बेनिफ्राय आं दा दाब दाब जायगा बेरायो, ख्रिस्टमास फैयोब्ला ख्रिस्टियान जोंहा लोगोफोर दङ, बेनिफ्राय जोंनि बाथौनि हिन्दु जोबोर लोगो दङ, जों जमा नांनानै बेरायो। आं सैथो बाथ्रा बुंगोन, खोनासं, जोबजासिम खोनासं। जोंनि न'खरफोराव, बाथौ न'खरफोराव जों माखासे जानाय बुस्थुफोरखौ जोङो न'फोराव मोनजाया, बेफोरबायदि मोनजाया, पाप नाङो, बायदिसिना उद्धार खालामनांगौ बेफोरबायदि जायो। बेनिफ्राय ख्रिस्टियान न'खरफोरावबो मा दङ, ख्रिस्टियान न'फोरावबो जेनेबा लोंनाय जानाय, बिसोरनि न'फोराव जुमाय सेरेब आङो जाबायदि बेरायदो नुफेराखै, बिमा बिफाफोरा मा जुमाय सेरेब न'आव लोंनो होआ बिसोरना। आं खोन्थानो थांगासिनो दङ रियेल काहानि, गाज्रि मोननांगौ जेबो गैया, दाख्लै बावैनि काहानि आं खोन्थागासिनो दङ, जोङो जमा जमा बेरायनायाव मा मा जानाय। बेनिफ्राय थांनाय बोसोराव सोनाबहा आं मोनसे जायगायाव थांदोंमोन, मोनसे खामानि, गासैबो मिथिखाजोबगौ आं मा मावदोंमोन, आं खोन्थालायला, नामबो लाला। बेनिफ्राय बे मोनसे जायगामोन बर' गोजा, बेवहाय मा मोनसे जायगायावनो हिन्दु दङ आरो हिन्दु माने बाथौ धोरोमनि, बेनिफ्राय माखासे न'खरा ख्रिस्टियाननि दङ। आं मोनथियामोन ख्रिस्टियाना आलादा थादो, बेनिफ्राय हिन्दु न'खरा आलादा थादों। बेनिफ्राय जों गासैबो बर'आनो गोजा बेवहाय, बेनिफ्राय जों मोनसे खामानिखौनो मावगोन गासैबो, आं खोन्थाला मोजाङै। जोङो गासैबो मोनसे खामानिखौनो मावनानै माने हराव गासैबो रंजा बाजा माने जानाय लोंनाय बेफोरबायदि खालामगोन आरोना। बेनिफ्राय बेवहाय मा जाबाय दा, जानाय लोंनाय खालामनो थाखाय जों मोनसे खामानि मावनांगौ, नंगौना नङा? बेवहाय गासैबो जमा जाबाय, जानानै खामानि मावबाय। खामानिखौ माबायदि मावदों मिथिबायना? बेवहाय मोनसे ग्रुप 10 जन, बेवहाय मोनसे ग्रुप 10 जन, बेफोरबायदि मावदो गावबा गाव। बेनिफ्राय आं सानबाय जोंथ' मोनसे खामानिखौनो गासैबो मावनांगौ, बेनिफ्राय जों मोनसे खामानिखौनो गासैबो मावनानै फोजोबनानै जों मा हराव आरामसे मोजाङै जागोन, बायदिसिना जों रायलायगोन बेफोरबायदि। बेनिफ्राय आं दल दल जानाय लोगो लोगो आङो सासे मादैनियाव सोंबाय, मादै बेयाव मानो साबबाया बे खामानिखौ मानो एक्सट्रा मावदो, नोंसोर मानो एक्सट्रा मावदो, नोंसोर मानो एक्सट्रा मावदो होनबाय आङो सासे मादैनियाव। बेनिफ्राय मादैया मा बुंबाय, फंबाय बिसोरो ख्रिस्टियान, जोङो बाथौ। आरे आसरित जाबाय आं। बेनिफ्राय बैखिनि न'आ बै लाइना ख्रिस्टियान, बेनिफ्राय जों हिन्दु। नंगौ जेबो नङा, न' लुनानै थादो आलादा आलादा, माने खावसे खावसे रानना थादो, जेबो नङा, हिन्दु ख्रिस्टियान नंगौ जेबो नङा। बेनिफ्राय खामानि मावनाय समावबो ख्रिस्टियाननि मानसिफ्रा आलादा मावदो, हिन्दुनि मानसिफ्रा आलादा मावदो, नाथाय जोङो जमा, खामानिया गासैनियाबो जमा। बेनिफ्राय आं सानबाय मा बुंनो आरो, आं सानदों आरोना माबा मोनसे बुंनो नामा, बेवहाय बुंब्लाबो जेबो जानाय नङा। नंगौ दे, बिसोरो गावबा गाव नंना नङा? अब्ला नाया मानो? अब्ला नाय जों माबायदि। नाथाय जोङो गासैबो बर'। आं बुङा दि बिसोरो माने खृष्टियान हिन्दु नायनो बालायो, आं बेफोरबायदि बुङा बिसोरखौ। नाथाय खामानि मावनायावबो मा जोङो जमा जदेरलायाखै। बिसोर गावबा गाव जिरायदो, जों गावबा गाव जिरायदो, बे थांबाय बेफोरबायदि आरोना जोंनि गेजेराव। बेनिफ्राय थांनाय डिसेम्बराव आं ख्रिस्टमास जानो जेब्ला बेरायदोंमोन, आंनो बाथौ धोरोमनिबो सेंग्राफोर लोगो दङ आरो माखासे खृष्टियान लोगोनि सेंग्राफोर माखासे दङ। बेनिफ्राय बाथ्राया मा जाहैबाय, दा जोंना बाथौ धोरोमनि न'खरफोराव जोङो बायदिसिना मोसौ बेदरफोरखौ जों मोनजाया, जानो मोना, फाब नाङो, उद्रायनांगौ, जोंहा बेफोरबायदि दङ। बेनिफ्राय माखासे सोरबा सोरबा न'खराव खृष्टियानफोरनियावबो जाया, बिसोरबो जाया, सोरबा सोरबा जायो। बेनिफ्राय मा जाबाय, आंनि लोगो बाथौ धोरोमनि जों बेरायनो थांबाय नालाय, सोरनियावबा मोनजाबाय, जाबाय, माने जाय हजम खालामनो हायो बेनो जायो होननाय बायदि। बेनिफ्राय दा मा खृष्टियान धोरोमनि सेंग्राफोर दोङो। जोंनिया मा हिन्दुआव सोरबा लोगो फैयोब्ला, आलासि फैयोब्ला सिथ्लायावनो मा जायो जोंना ओंखाम जानायनि सिगां जुमाय बथल आरो मा बेदर जमा, जोंनिया जाय जाय लोङो बेवहायनो बेदर आरो सेरेब जुमाय लोंनाय जायो जोंनिया। जोंनि बाथौ धोरोमनियाव जोंनि न'खरफ्राव बेफोरबायदि जोंनियावल' नङा, जोंनियाव जोंनि बाथौ धोरोमनि न'खरफ्राव मेक्सिमाम लोगो थाङोब्ला, आलासि फैयोब्ला जमा लोंनाय जानाय जोंना सोलियो। बेनिफ्राय खृष्टियान धोरोमनि न'खराव बेफोरबायदि मालाबाबो जाया। बेदर गासैबो फैजोबगोन, नाथाय साजो जुमाय सेरेबजो फैया। बेनिफ्राय दा आंनि बाथौ धोरोमनि लोगो जोंनि हिन्दु धोरोमनिया मा जाबाय, जों खृष्टियाननि न'आव थांनानै सोरनियावबा मोसौ मोनजायोब्ला सोरबा जानो हानाया जाबाय। बेनिफ्राय दा खृष्टियान धोरोमनि सेंग्राफोराबो मा न'आवथ' मोनलोङा, न'निफोरा बिसोरना बिमा बिफाया लोंनो होआ मालाबाबो। नाथाय बिसोरनि सेंग्राफोराबो आंनि लोगोफोरा मा न'आव मोनलोङा नालाय, न'आव लोंनो होआ, नाथाय मा लामायाव बाहेराव लोङो। अब्ला बिसोरनि न'नि बिमा बिफाया जोबोद मोजाङैनो बादा होयो, बेफोरबायदि बायदिसिना लोंनाङा, न'आव लोंनोनो मोना, लोंखाया माने न'आव बिसोरो सहसाव लोंनो हाया बिसोरनि गथ' गथायफोरा। बेनिफ्राय आंनि लोगो बाथौ धोरोमनि लोगोआ मा बेबो मोसौ बेदर मोनजाया, बेबो मोसौ जाबाय। बेनिफ्राय बिसोरनि खृष्टियान धोरोमनि आंनि लोगो सेंग्राफोराबो मा लामायाव जुमाय लोंबाय जमा एखे। अब्ला जोङो जों धोरोमखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव आं सानो मालाबाबो धोरोमखौ लानानै मालाबाबो बर' हारिनि गेजेराव मुगैलायनाङा, नांलाय खमलाय जानाङा। ओरैनो जोङो गादब जाखानाय मायबा मोनसे चान्स मोनोब्लानो जोंनि बर' हारिखौ माबायदि खालामो गासैबो मिथिखागौ। बेनि गेजेराव बर'जों बर' धोरोमखौ लानानै नांलायोब्ला आरो मा बुंगोन, धोरोमखौ सिबिनानै धोरोमनि बाथ्राखौ लानानै गियान आरजिनानै मोजां बाथ्रा बुंनायखौसो नांगौ। जायखिजाया धोरोमखौनो नों सिबिया मानो, भगबानखौ नोङो गियोब्ला धोरोम सिबिनानै मोजां बाथ्रा बुं गुबुननि सिगाङावबो, आंनो बेखौसो नांगौ। नाथाय धोरोमखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाबाबो नांलाय खमलाय दा खालाम, आं बेखौनो बुंगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।